Hey guys, motlu patlu ki jori sampai mana video starting awalnya. Angin sekai jangan kan bos jaga. Orang macam kita share kalau dah angin lagi pun ada. First time rau kubu YouTuber lagi memperakan mana live oh. Bayi ni be agak kedai. Lagi mana ni humakai deh. Humakai biasa lagi sampai sampai. Mana lagi mana ni dah sebut kesenangan juga. Ada iman kesudah lah. Isi kesudah. Angin actually dah ada. Angin sekai jangan sih mulai. Betul. Omprai mana zaman masa menkaya anga, yani mana ada ni jerani ni, gasibu video pun anga semua na bawa dosi bawa naik kata ada ni mak konten lagu dengan ni ada na. Omprai bini gezer anga zaman masa mana boron ni gezer ada sesi bagi aja ujian. Arwah bini strong di mau lang na hati kauzi sandang berkerja pula. Mana ba? Agni life story, angni life story itu same benikainya anga sebut kesenangan. Cuba bezeng alada alada na, zona differencer lama ya. Akhirnya saya beleg lama. Ang bo actually dikazulin share na sone ini kau. Oh, boleh masa anu sungna. Malah ba, ada kanci lagi menbogan. Zeng ni orang banza baik kipse dah. Dan taklis bisnis hari macam nak pidar. Bisnis hari mana? Zaki saya nungtangmana ang betul wish kalau nungtangmu bang. Asal nak lagi menang deh. Kita mau jangan nambah yang sini kaya actually. Sini ni, amen. Ini properly ni jawab besi ni, bapak nai nani jeng YouTuber sini lagi kaya na. Mati musuh lagi ni je, kontak musuh lagi ni je. Kita actually ini accidentally lagi menambah. Mau jangan nambah next time itu. Thank you. Rongya mentarsikan, dunia ini late jawab ya na. नोंथांमोननि मोनदांथिया आरोबाव मबाइलनि खामानिनि थाखायनो दिनै बाक्सा फारसे दावबायबावबाय ओमफ्राय बेयावबो खोमसि जालायबाय हारसिंसो मानो होनोब्ला भट होनानै डाइरेक्ट बाहेरा मोनदांथिया फैनाय जाबाय बाक्सा फारसे बिनि सायाव आंनि फंनैसो मोनदांथि दिनै जोंहा जिथुनिखि जोंहा भट जालांबाय नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनानै आं सानबाय साफ्रोमबो गावबा गावनि भटखौ होनो जेब्लायबो नाजानांगौ मानो होनोब्ला जोंनि फिउचारनि थाखाय जोंनि हारिनि थाखाय जोंनि जाथिनि थाखाय होनबा गिबियावनो बुंग्रोखायो दि आंहा पलिटिक्सनि सायाव जेबो नलेज गैया अब्लाबो आं आंनि मोनदांथिखौ शेयार खालामनानै सानबाय दि जायखिजाया सरकारानो जायाथों मानो जोंनि हारिनि थाखाय एक्सट्रा इम्पर्टेन्स होग्रा जानांगौ जोंनि हारिनि फिउचारनि फारसे सानग्रा जानांगौ बेखौ आङो सानो आरो जेरैहाय हारसाफोरा अनलि गावसिनि मानसिफोरखौल' इम्पर्टेन्स होयो बा कार्बिफोरा अनलि कार्बिफोरखौल' इम्पर्टेन्स होयो थिग बेबायदिनो गावबागाव जाथिखौ जोङो बांसिन इम्पर्टेन्स होग्रा सुबुं जोङो नागिरनानै सायख'नांगौ आरो आङो बेखौनो सानो मानो होनोब्ला जोंनि बर' समाजा गोबां गोग्लैसोनाय जेरै एगजामपोल नोंथांमोना नुखादों जोंनि एरियायावनो बिसनाथ हादोरावनो बिसनाथ जायखिजाया डिस्ट्रिक्टआवनो नोंथांमोना नुनो मोनगोन जेराव बर' एरिया बेवहाय आनडेभलपखौ नुनो मोनगोन मानो होनोब्ला जोंनि एरियानि बिसायख'थिया माने बर' नङा बेबायदि आरोना लोगोफोर बेनिखायनो आं सानोखि जेब्लायबो जोङो जोंनि हारिनि मानसिखौ जोङो सायख'नांगौ बेखिनियानो आंबो जाखांबाय आरोना थाइसे फिथाखौ ओरैबायदि गोथावमार ओंखायनो माने लाइनानो जोबाखै आरोना बेबो होनदों आंबो लांगोन बेबो होनदों आंबो लांगोन माने ओरैबायदि गोथाव जादों सिबिंनि फिथा आरोना लोगोफोर नोंथांमोना जाबाथाय आरो जाबावगौ नंगोन आंबो बेबायदि फार्स्ट टाइम भट होनाय आरोना लोगोफोर नोंथांमोना आंखौ नंखाय सानगोन नाथाय बियो सैथो मानो होनोब्ला आं बेलेग जायगायाव दंमोन मानो होनबा आं भटनि थाखाय एसेबां गोजान हारसिंबो फैनो हायामोन बेबायदि सिचुवेसनमोन आरोना बेनिखायनो दिनै फार्स्ट टाइम आंनि भट होनाय एक्सपिरियेन्स लानाय जागोन इयो लोगोफोर एकदमबारे गिनायबो मोन्दों एकदमबारे लाजिनायबो मोन्दों आरोना मानो होनबा बैसो जालायनानै बुरि जालायनानै भट होआखै बेबायदि माने बुंजानो इदि आरो सब दखान जायगा थोलायाखै आरोना ओरैहाय सब दखान खनो हायाखै नै रायजोफोरनो संखनो हायाखै ओरैबायदि जोंनाव भटनि इलेक्सननि एकदमबारे नै लाइन फाथिगासिनो फिथा जानो मानसिफोरा जेरै नायो बिदिनो बांसिनानो बर' दखानखौनो दिनै नुनो मोनबाय आं जोबोद गोजोननाय मोनबाय
बेबायदि जेरावबो आखा फाखा जानांगौ जोंनि आइजो माहारिफोरा मानो होनबा न'खर खुंनायजों रिलेटेड नङा होमबा बेफोरो जेनेबा थाइसे थाइनै आरजिनायानो बहानि नङा होमबा बेबायदिनो जोङो जेब्लायबो नाजानांगौ मावनो थाखाय जायखिजाया आङो आंनि मोन्दांथिखौ बेखिनियावनो शेयार खालामबाय होमबा नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाथ'दो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै गोजोन्थों नोंहाथ' हरख'नो हायाखैसं हरख'नो हायाखै